बिटिआर एकर्डआबो 5 बोसोर फैगौ जानुवारि दाननि दा सोलिबाय थानाय जानुवारि दाननि 27 अक्ट' मोनबानो बेयो 5 बोसोर आबुं जागोन। दा 5 बोसोर आबुं जानो थांसेयावबो जोंनि एकर्डआ जे दफाफोर दं बे दफाफ्रा जों मावफुंजायाखै बे जोंनि थाखाय एसे साननो गोनां बाथ्रा। बुंनो थाङोबा फोरोंगिरि थिसननाय जि बाथ्राफोर दङ जोंनि बिटिआर एकर्डनि जि दफाफोरनि खोथा दंमोन बेफोर दाबो मावफुंजाजोबाखै। जोंनि जेंनाखौ बुंनो थाङोबा फरायसालियाव जोङो जि खाबुफोरखौ होनांगौ फरायसाफोरनो बे खाबुफोरखौबो जों होजोबनो हायाखै। सरकारा बाथ्रा होनानै दङ मावफुंगोन होननानै, नाथाय बियो खोब बुंनांगोन जों लुबैनाय बायदि जायाखै। आंनि नोजोराव बेखौ मोननो हागौ, सैथोखौथ' गनायनांगोनबो, बेखौ मोनोब्लाबो राहा गैया। आं बुंनो लुबैनाया बे जे जोंनि दिनैसिम बर' रावखौ बाहायनायनि जे मोनसे जेंना, बे जेंनाफोरखौ नुबोदों। गोबां बर' सुबुं दङ गोबां ओनसोलाव, गोबां जिल्लायाव खना खनला बेफोर जायगायाव बर' रावखौ रायनो रोङै बा बर' राव बुंनो हायै गोबां बर'फोर दङ। दा जोंनि दैदेनगिरिफोरनि गोबां गथ' गथायफोरखौ नुनो मोननाय जायो जे बिसोर गुबुन बिजोङाव फरायगासिनो दं, फोरोंगासिनो दं गथ' गथाय। दासिमबो जोङो गोरों गोराफोरनि खुगायावबो बर'खौ रोखायै रायज्लायनो नाजानायखौ नुयो। गोबां गुबुन रावनि साया गोग्लैनायखौ नुबाय थादों। हारसा सोदोबफ्रा गोबां फैनांगौ, नाथाय नाङागाराबो गोनांथि नङियावबो सोदोबफ्रा ओंखारबोबाय थादों। बाथ्राया जाहैबाय बर' थुनलाइया बर' हारिनि राव थुनलाइखौ गोसारहोनायनि थाखाय बा बेखौ गोजौआव लांनायनि थाखाय जे हाबाफोरखौ मावबोदों बेयो बाख्नायथाव बाथ्रा। गोब्राब थासारिनि गेजेरजों जुजिनानैहाय दिनैनि नैबे स्टेजसिम जों सौफैनो हाबाय। बाथ्राया बेल'नो जे आद्रा थानाय गोबां दाबो जोंहा मावनांगौ दं। दाबो गोबां दिगावनो जोङो जाफुंसार जाजोबनो हायाखै। दा बेखौ जोङो जाफुंसार होनांगौबा जों बयनिबो थुनलाइ सिबियारिफोरनिल'सो बाथ्रा नंला, बेवहाय साफ्रोमबो बर' फिसाहानो बिबान दङ। आरो बेवहाय जा हायो जोङो बयबो बाहागो लालायनांगोन, बिहोमा होनो नाजानांगोन। माहारियारि आफादफोरा बेवहाय सांग्राङै नोजोर लाखिनानै बर' थुनलाइ आफादखौ हेफाजाब होनांगोन। मावनो लानाय हाबाफारिफ्राव जोङो मोनफ्रोमबो बर' माहारियानो बेवहाय बिबान दं जेरावहाय। ओंखायनो आंनि खावलायनायाबो बे थागोन जे जोङो जोंनि जथुम्मानि गेजेरजों जाय थांखिफोरखौ आजावनाय जायो बे थांखिफ्रा गोबाङानो माब्लाबा मावफुंजाबोदों, माब्लाबा समावहाय बियो माखासे जेंनानि थाखाय हास्लाबबोआखै। गुबैयैहाय थांनाय 1952 मायथाइनि 16 नभेम्बरखालि जोनोम जानायनिफ्राय बै समनि गवालपारा जिल्ला रासुगाव जोनोम जानायनिफ्राय बियो जेरैबायदि जेंना जेथोजों सौसिबोनांदों, फारसेथिं हांखो सोमावसारनायनिबो बेवहाय बाथ्रायाबो नांनानै थागोन दङ। जोंनि 18सा बर' सुबुंफ्रा जिउ बावलांनांदों हांखो सोमावसारनायनि मुङावबो। बिथांमोननि जिउमानि बिथांमोननि जि मोनसे मिजिं दंमोन बर' राव थुनलाइखौ लानानै बा साननाय दंमोन आरो मोजां मोनदोंमोन गोसोजों, बेफोर बाथ्राफोरखौ साननो थाङोबा जोङो जे दाबो जाफुंसार जानो हायाखै, जाफुंहोनांगोन। बियो जोंखौ दिनैनि नैबे थासारियावबो जोंखौ बुङो गोब्राब थासारि जुजिलांनानै जाफुंसार खालामनांगौनि बाथ्राखौ। दा आङो सम बेखौ नोजोर होबोदों जे जोङो थांखिफोरखौ लानानै जेरैबायदि मावनांगौमोन बेयो सोरखारनिबो माखासे बेवहाय बाथ्रा थायो। आरो जों दिनैबो जोंनि राव थुनलाइखौ लानानै जोङो बिखा बुना बुंनो हानाय नङा जे जोंनि बर' राव थुनलाइया जेंना गैला, बेखौ मालाबा बुंनो हाया। दाबो गोबां जेंना दं, गोबां आयदायावनो बर' थुनलाइया दाबो गेवलांसार महर हाजोबाखै, दाबो आद्रा दङ। गोजोनथाव बाथ्रा बेखौल' आङो बुंनो लुबैगोन, थांनाय 2003 मायथाइनि आरो 10 फेब्रुवारि जि मोनसे बिटिसि गोरोबथा जादोंमोन भारत सरकार, आसाम सरकार आरो बड'लेण्ड सरकारनि गेजेरावहाय, बेनि गेजेरजों बर' रावा भारत संबिजितनि 90 फारियाव सोसनजादों। बे जोंनि थाखाय गोजोनथाव बाथ्रा। नाथाय बावनो जेंना जोबनो थाखाय दिनै जोंनि बिजोंनि जेंनाखौ बुंनो थाङोबा फरायसालियाव जोङो जि खाबुफोरखौ होनांगौ फरायसाफोरनो बे खाबुफोरखौबो जों होजोबनो हायाखै। आरो बुंनो थाङोबा फोरोंगिरि थिसननाय जि बाथ्राफोर दङ, जोंनि बिटिआर एकर्डनि जि दफाफोरनि खोथा दंमोन बेफोर दाबो मावफुंजाजोबाखै। सरकारा
बाथ्रा होनानै दङ मावफुंगोन होननानै नाथाय बियो खोब बुंनांगोन जों लुबैनाय बायदि जायाखै बाथ्रा बेल' जे बिटिआर एकर्डआबो 5 बोसोर फैगौ जानुवारि दाननि दा सोलिबाय थानाय जानुवारि दाननि 27 अक्ट' मोनबानो बेयो 5 बोसोर आबुं जाबाय दा 5 बोसोर आबुं जानो थांसेयावबो जोंनि एकर्डआ जे दफाफोर दङ बे दफाफ्रा जों मावफुंजायाखै बे जोंहा एसे साननो गोनां बाथ्रा ओंखायनो आंनि खावलायनाय बे थागोन आरो आं बेखौ बुंनो लुबैगोन जे जोङो बर' रावखौ मोजां मोनो होननानै बर' थुनलाइनि फोथाराव जोंबो दिनैहाय एसे एनै खामानि मावो होननानै बा बर' फिसा हिसाबै बर'नि जेंना जेथोखौ रैखाथि थामोन्थाखौ लानानै खामानि मावो होननानै आङो बेखौ नोजोर होबोबाय थादों जे जोंनि गेजेराव जोंनि बर' सुबुंफ्रा दिनैहाय आंनि नोजोराव दुखु मोननो हागौ सैथोखौथ' गनायनांगोनबो दुखु मोनोब्लाबो राहा गैया आं बुंनो लुबैनाया बे जे जोंनि दिनैसिम बर' रावखौ बाहायनायनि जे मोनसे जेंना बे जेंनाफोरखौ नुबोदों गोबां बर' सुबुं दङ गोबां ओनसोलाव गोबां जिल्लायाव खना खनला बेफोर जायगायाव बर' रावखौ रायनो रोङै बा बर' राव बुंनो हायै गोबां बर'फोर दङ दा बेखौ नोजोर होनानै बर' थुनलाइ आफादा दुलाराय बर' फरायसा आफादा खौसेथि बर' सुबुं आफादा हाबा मावबाय थादोंब्लाबो बेबो दाबो गोजोनथाव जाजोबनो हायाखै जोंबो बर' कौशल मोनसे गावारि खुंथाया बर' राव सोलोंनायनि माखासे जोङो खाबु होनो नाजादों जिल्ला जिल्ला जेरावहाय बर' रावखौ रायलायनो रोङा जोंनि बर' सुबुंफ्रानो बावहाय जोंबो खामानि मावगासिनो दङ आरो मावबावनांगोन जयैनो जों सावरायनांगोन आरो बेखौ जाफुंसार खालामनांगोन बाथ्रानि बेवहाय मोनसे आङो बुंनो लुबैगोन जे जोंनि दैदेनगिरि जायफ्रा माहारि आफादनि दैदेनगिरिफोर दङ सोरबाया राजखान्थिगिरि खालामदों सोरबाया बिदिनो थुनलाइ आफादाव दं सोरबाया दुलाराय बर' फरायसा आफादाव दङ सोरबाया खौसेथि बर' सुबुं आफादाव दङ गुबुन गुबुन माहारि आफादफोर दङ दा जोंनि दैदेनगिरिफोरनि गोबां गथ' गथायफोरखौ नुनो मोननाय जायो जे बिसोर गुबुन बिजोङाव फरायगासिनो दं फोरोंगासिनो दं गथ' गथायखौ दा बियो जोंनि गामियाव रायजो जानाय सादा बुसा मानसिफोरखौ सानहैयो जे गोरों गोराफ्रानो गाव गावनि गथ' गथायखौ बर' बिजोङाव फोरोंनो नागिरा गुबुन बिजोङाव फोरोङो मोनसे जेंना जानानै फैनाया आगोलनिफ्रायनो दिनैबो बे जोबनानै थाङाखै दा आं खावलायनो लुबैगोन दैदेनगिरिफ्रानो बावहाय गोरोबसे थांखि लानानै गावबा गाव गथ'फोरखौ बर' बिजोङाव फोरोंथारनांगोन बेखौ आङो लुबैयो आरो अब्लानो जोंनि गामियाव रायजो जानाय आइ आफा रायजो राजायाबो थुलुंगा मोनसे फैगोन आरो मोनसे बिखायाव बोलो मोननानै गावनि गथ'फोरखौ बर' बिजोङाव फोरोंनायनि खाबुखौ लानायनि मोनसे जि लामा बेखौ लानायावहाय जेबो जेंना जानाय नङा नाथाय जोंनि गोरों गोराफ्रा बेखौ बेसेबां गोथौयै लादों आं बुंनो हाया दा बाथ्राया जाहैबाय जों खुगायाव बर' थुनलाइ गेवलांनायनि बाथ्रा बुंनो हागौ बर' राव जौगानायनि बाथ्रा बुंनो हागौ नाथाय गोरबो गोथौ गोसोजों बेसेबां गावनि बर' राव थुनलाइखौ मोजां मोनदों बे एसे साननो गोनां बाथ्रा दिनैसिमबो आंथ' नोजोर बोबाय थादों जे जोङो बाथ्राखौ बुंनो नांगौ दासिमबो जोङो गोरों गोराफोरनि खुगायावबो बर'खौ रोखायै रायज्लायनो नाजानायखौ नुयो गोबां गुबुन रावनि साया गोग्लैनायखौ नुबाय थादों हारसा सोदोबफ्रा गोबां फैनांगौ नाथाय नाङागाराबो गोनांथि नङियावबो सोदोबफ्रा ओंखारबोबाय थादों आरो अनजिमा साननाय दिनैबो जोंनि खुगाफ्राव हारसानि अनजिमा साननाया रासिन सिगांसिन फैबाय थायो गावनाव उन जाबाय थायो जों मालायनिखौबो रोंनांगौ गावनि बिमाखौ मोजां मोननाया मालायनि बिमाखौ गाज्रि मोनो बेखौ फोरमायनाय जाया नाथायबा जेराव आङो बर' हारियाव जोनोम जादों बर' बिमानि गोरबोआव जोनोम जादों बर'नि थाखाय आंनि गिबिसिन मावनो गोनां बिबाना जाहैबाय गावनिखौ लानानै नाथाय बियो मालाबा मालाबा बहाबा नङा बहाबा जोङो मावनानै थानाय बायदि माबा मोनसे गोरोन्थियाव जोङो बे रोखोमै खामानिखौ मावबोदों बायदि आं आरो मोनसेया जाहैबाय सोमोन्दो लानाय बर'आव एसेबां मोजां मोजां सोदोब दङ सोमोन्दोनि सोदोबफोर दङ जाय सोदोबफोरखौ जोङो बाहायनो नागिरा दिनै गोदान सोदोमस्रि बारा नांबाय होननानै जोङो गुबुननि सोदोबफोरखौ बांद्राय बाहायनायखौ नुनो मोनसै जेरैहाय जोङो गावनि बिफाखौ आफा होनालासिनो दिनै मा बुंनो नागिरो दादि बिमाखौ आइ होनालासिनो मा बुंनो नागिरो मामि होनो नागिरो बेफोरबायदि मोनसे जि थासारि फैनो नागिरदों आङो बेखौ एसे हमथाजानो लुबैयो बा जों गाबथानांगोन आरो गावनिखौ रासिन बाहायनायखौ आं लुबैयो बर' हिसाबै ओंखायनो
आङो बुंनो लुबैनाया बे जे जोंहानो जेराव सोमोन्दोनि मोजां मोजां सोदोब दं दहायनो बुंदों आङो जेरै आइ आफानिफ्राय लानानै आबै आबौनिफ्राय लानानै आमायानिफ्राय आयं लानानै आदै मादै लानानै आदा आबौ लानानै फंबाय बिनानाव लानानै गोबां जानो मोजां मोजां सोदोब दङ नाथाय बेफोरखौ जों बाहायालासिनो गुबुन सोदोबफोरखौ बाहायनो लानाया बे जोंनि थाखाय बारा गोरोबनाय मोना आङो मोजां मोना ओंखायनो आंनि खावलायनाय बे जे थुनलाइ आफादनि गेजेरजों जाय थांखिफ्रा फैयो बे थांखिफोरखौ मोगथां महर होनो थाखाय जोंहा दाबो जोङो मावनांगौनि जि बिबान दं बे आद्रा जानानै दं ओंखायनो जोङो जुजिनांगोन नाजानांगोन आरो बर'आ जुजियालासिनो नाजायालासिनो जेखौबो मोनबोफेराखै मोनबोदों जोङो मोनाखै मोनथाय नागिरदों जिउ बावनांदों आरो बेबायदिनो जोङो गोबां जोंनि गेजेराव जेंना जेथो साबजालाखौ सैज्य खालामबोनानै जों सिगां बोनांबाय आरो सिगां लांबावनांगोन खौसे जुजिलांगोन दिनै बाथ्रा बेल' खौसेनि बाथ्रा जेला जोङो रायज्लायनो गोनां जायो दिनैसो जोङो फोरोंगिरि थिसननो हायाखै दिनैसो जोङो माखासे दिगावहाय बिथार गोरोबथानि दफाखौ मावफुंजायाखै बै जोंनि खौसेथिनि आंखालाबो मोनसे जाहोन होननानै आं बुंनो लुबैगोन जेब्ला जों खौसेथि जोंनो थायो अब्ला जों सरकारखौ बाथ्रा खोनाहोनो हानाय जायो सरकारखौ माने सार बुंनाय बादिब्ला सरकारखौ नारसिननो हायाखै आरो बर'नि जोंनि खौसेथि गैयिनि थाखाय खौसेथिनि आंखालाव जों भुगिनायनि थाखाय दिनै सरकारा जोंखौ मालाबा सोरबाया आवगाय नागिरदों बे आवगायनायखौ सोरबाया लुबैयाखै सोरबाया बिदिनो माबा मोनसे थांखि लाना आवगाय नागिरो बेखौ सोरबाया बाजायो बेबायदिबो जोंनि गेजेराव गियाना दङ दा बेबायदि जानायाव सरकारा गोनो गोथोआव गोग्लैनो गोनां जायो दा बेनिफ्राय बारग'नांगौबा जोंनि गेजेराव रायलायनाया गोनांथि दङ जोंनि गेजेराव जयैनो जोङो रायलायनांगोन आरो थांखियाव फैनानै जोङो खामानिनि थाखाय जुजिलांनांगोन आरो आं सानो मानोना बाथ्राथ' दंना इउनाइटेड उइ स्टेन्ड डिभाइडेड उइ फल खौसेब्ला जों गसंथागोन गावसोरब्ला जों गोग्लैसोगोन होननाय बाथ्राफ्रा ओंथि दङ बे ओंथिखौ जों मोनथिलायोबो नाथाय मोनथिसेयावबो जोङो गोरोन्थिखौनो खालामफ्लांबाय थायो जायनि जाहोनाव जोङो जेरैबायदि फिथाइ मोननांगौ बे फिथाइ मोननायनिफ्राय जों गोजान जानानै बा बांद्राय बुंनाय जानाय नङा होनना आं सानो